हाय लोगोफोर नोंथांमोनखौ मिस्टार बड' इउटुब चेनेलाव बयखौबो बराय हरबाय दिनैनि गोदान ब्लग भिडिअआव नोंथांमोनखौ दा आङो अमा बेदरजों ओंखाम जानो नागिरदों लोगोफोर बेसेबा गोबाव जाबायमोन अमा बेदरजों ओंखाम जायैया ओमफ्राय आरो सोरबा कमेन्ट बक्सआव अमा बेदरजों ओंखाम जानाय भिडिअ लाबोदा दा फंबाय बिदि होनहरदों साफा सानै दा नोंथांमोननि थाखाय जानानै देखायनोसै आरोना लोगोफोर माने दिनैसो अमा बेदरजों मैथाजों संदों आरोना ओमफ्राय दिनै मोनजासिगोन आरो बेलेग दिनफ्राव बयलार ओमफ्राय नाफोर जाबाय थायो बे टाइमाव आं भिडिअ खालामखायाखै ओमफ्राय अमा बेदर दिनैसोखाय जानानै एसे देखायनोसै आं नै अमा बेदरजों मैथा बिराद बुरजा संदों आइया जोंना बेदराबो एसे बुरजाखा आरो सारायाव दंबावो अमा बेदरजों मैथा नै मेजेमफ्राबो नै बिगुरफ्राबो नै अमा बेदर जायैया गोबाव जाखाबायमोन बाबो खम दा अमा बेदर जानानै गरमनानै थानोसो हानाय नंला बायदि मोनदां माने सान्दुंआबो ओरैबायदि गोसाखा नै लोगोफोर थिं दुंखावखादों नै हायनानै दोनखादों आरो ओरै आबानि आइनि ओमफ्राय आबानि सानैनि साराय खिन्थालाय नै अमा बेदर दंबावो नै दा बेखौ लाबावगोन आङो दा लाथ'वा दा जोबबाथाय लागोन आरोना ओमफ्राय जानायखौ नायदो नोंथांमोना आंलै सिङाव माबा लायबाय फारौआ जावजाव जुजाव खालामलायबाय भिडिअआव खोनागोना खोनायाखैथाय गरम हांबायानो एसे स्रोनो आरो लोगोसे दिनै देवबारबो ओमफ्राय देवबार बाजाराव लांनो अमा फुथारदोंमोन आरो गामियाव ओमफ्राय बेखौनो लाना फैदों आरो जोंना आबाया दा आहाबो अमा बेदरजों मैथाखाय होबाय आरो भिडिअबो खालामबाय ओमफ्राय ओंखामाबो नोगोर हाबलाबायखायो नङा होनबा अमा बेदर होनबाथाय बर'नि फेभरेट बेदर ओंखामखौ एसे लादेरबावबाय नै लोगोफोर ओंखाम ओंख्रिबो स्लिमखा ओंखाम जोबबाथाय ओंख्रियाबो जोबजोबखायो आंना दा ओंख्रिखौबो लादेरबावनांसिगोन उफाय गैला बिदिखौल' जाबाय दे गरम जोब्बाय ओंखाम जानाया सिग्लिलाबायखायसै लोगोफोर ओंखामखा जानाया जानला मोनलाथार आंना आलासि जाबा बिदि जालाबायखायो दै लोगोफोर आंना बासा बासि गैया बिगुरजों मोजांजों मोदोमजों सिथाबनाय गरम जोब्बाय फांखाया बारा नांसफैयाखै एसे गोजानावसो दंना फांखाया नोंसेयाव एसे नांफैदों गरमबो बोथोरा आरो बेनि सायाव अमा बेदरसो जाना होबावबाय आरो सान्दुंआ बेनि सायाव गोसाखा मोजां प्रब्लेमदों सान्दुंआ लोगोफोर ओंखामखौ जाखां जाबाय नै बेदराबो दरथाम दरब्रैल'सै ओमफ्राय ओंखामा बेसेल'सै जाजोबसै आरोना ओमफ्राय मानसिया आङो गोलोमफ्रुजोब्बाय आंगायल' मोनहांदों दासो अमा बेदरखौ आंगायनायजों ग्रोब बेदराबो ग्रोब जानायजों आरो जाजोबसै लोगोफोर ओंखामखौथ' जाखांबाय नै जाखांबाय बेदरा दरथाम दरब्रै दंबावो आरो मेजेम जिख्लाबलाबायनाय बेखौ आंगायल' मोननायखाय जाला आङो मेजेम जायो दा बिराद गरमबायबो ओमफ्राय भिडिअखौ आं बेखिनियावनो फोजोबनोसै नोंथांमोना
हाजासे साबस्क्राइब खालामदो आरो शेयार खालामदो आरो लाइक होदो कमेन्ट होदो। नेक्स्ट भिडिअ'आव लोगो मोनसिगोन ना बिदिब्ला लोगोफोर बाय बाय। गय जालाबायनोसै आं दसे थानानै। आंनि लोगोफ्रा नंखाय साननो हागौ नै आं बेदरखौ सुसोमजोब्बाय बे दरथाम दरब्रैखौ मेजेम जिस्लाबनायखौ नोंथांमोनहा फोथायनाय नङाना आखाइ सुखांबाय नै आरो नै दा सैमानो हैसै ओंखाम एसे लानानै सैमानोसै सैमाया नेगासिनो दं बाहेरायाव सान्दुं मोदाननायजोंनो सिनायहरलालै सैमाखौ नुहुरबाय।